खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। इउपिपिएलआ बिसायख'थियाव जोबोर गाज्रि जेननायनि उनाव इउपिपिएलनि साफा दैदेनगिरिफ्रा दोलो एंगारनायखौ नुनो मोन्दों। फिन आरोबाव मुसलपुर बिटिसि बियाबनि इउपिपिएल दोलोनि एमसिएलए राकेश ब्रह्म बिथाङा लाइमोन इउपिपिएल दोलोनि आफादगिरि मासिनिफ्राय रिजिगनेसन लेटारखौ होबाय। थांनाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बाक्सा एलएसियाव इउपिपिएल दोलोनि जानानै बिजाथि महरै गसंदोंमोन बिथाङा। दा इउपिपिएल दोलोनिफ्राय दोलो एंगारनायनि उनाव बिजेपि राजखान्थि हान्जायाव हाबनो थांगासिनो दङ होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बिटिसिनि हाग्रा बिफाना हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनायाव फेलें जादों नामा? फिन आरोबाव क'क्राझार जिल्लानि पर्बतजरायाव गोबां बिबांनि सिखावै दाननानै लांखुमानो नाजानाय माखासे साल दंफांखौ पुलिसआ हमनो हादों। बेसेन गोसानि साल दंफांखौ सानफ्रोमबो सान हर जेरै हागौ एरै दाननानै लांनाय भिडिअ'आबो समाजारि बिजोङाव गोसारनायखौबो नुनो मोन्दों। बेबादिनो मैयानि सानावबो मंलाचरा ओनसोलनि गामियाव गोबां बिबांनि साल दंफां आरो गंसे ट्रेक्टर गारि आरो AS16AC1080 नम्बरनि गारिजों लोगोसे थेरथेरि गारि गंथाम पुलिसआ हमनो हादों। बेफोर हमनो हानाय साल दंफांनि बेसेना खमैबो 10 लाख रांसो जागोनखौ पुलिसआ मिथिहोदों। थारैनो बिटिसिनि हाग्रा बिफाना हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनायाव मैखोम फेलें जानायखौ नुनो मोननाय जादों। जायनि जाहोनाव गोबां दंफां सिखावफ्रा दंफां दानख'मानो लांनाय खाबुखौ मोननो हादों। बिटिसिनि हाग्रा बिफाननि DFO अबिनाश बसुमतारिया 2 लाख रां घुस लानायनि दायाव हमजानायनि उनाव फिन आरोबाव गुबुन सासे ACS मावख'गिरि नरेन बसुमतारिखौ भिजिलेन्स आरो एन्टि कारापसननि हान्जाया एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि आसाम फिसारि डेभेलपमेन्ट करपसन LTDनि MD जानानै थानाय समाव सोरखारि बिफाननि रांखौ बाहायनायाव गुलाय-गुजाय खालामनायनि दायाव ACS मावख'गिरि नरेन बसुमतारिखौ भिजिलेन्स आरो एन्टि कारापसननि हान्जाया हमदों होननानै खौरां मोननाय जादों। इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' आरो MP जयन्त बसुमतारि बिथांमोना लकभबनाव रायजो बेंगिरि श्री लक्ष्मण प्रसाद आचार्यखौ लोगो हमहैदों। आसामनि हाजोआरि ओनसोलाव थानाय थागिबिफोरखौ जनजाति मर्यादा होनायजों लोगोसे गेलेफु हादोरारि राजा लामा आरो रेलवे मावथांखिखौ गोदान महर होनायनि थांखिनि सायाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यजों गुवारै सावरायो आरो क'क्राझार लोकसभा बियाबनि MP जयन्त बसुमतारि आरो रायजो सभानि MP प्रमद बर' बिथांमोना। मख'नो गोनांदि आबहावा रैखाथि आरो अरायथा जौगानायखौ थि खालामनो थाखाय सिखना जोहोलाव माहारियारि पार्कनि जिब-जुनार करिडर ओनसोलनि गेजेरजों मोनसे गोजौ दालां बानायनायनि सायाव नोजोर होनानै सावरायलायनाय जायो हादोरसा बेंगिरिजों। लटारि खेला होनायनि मुङै सोलिदों नंखाय रां लुथिनाय जाथाय। जायफोर बिथांमोना अनलाइननि गेजेरजों फोसावजानाय लटारिनि टिकेट लादों बिथांमोना सांग्रां जा। मिथिनो हानाय बादिब्ला कारिगाव श्री श्री लक्ष्मी मन्दिरनि मुं लानानै नंखाय लटारि खेला होखुमादों माखासे दुथां सिनायनो हायै सुबुंफ्रा। बेखायनो जायफोर बिथांमोना बे फोसावजानाय लटारिखौ लादों बिथांमोनखौ सांग्रां जानो थाखाय खावलायदों मानोना बे लटारि खेला होनाया बिथांमोननि कमिटिया होनाय नङा। जायफोर सिनायनो हायै दुथां सुबुंफ्रा कमिटिनि मुं लानानै बेबादि कमिटिनि मुंखौ गाज्रि मुं सुहोनो नाजानाय नंखाय लटारि खेला होग्रा दुथां सुबुंफोरखौ बिसोरनि सायाव गोख्रों राहा लानो थाखायबो दाबि खालामदों लक्ष्मी मन्दिरनि कमिटि हान्जाया। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हान्जाया जोङो भाइस चेन्सेलर मानगोनां बिथांनो जोङो माखासे फरायसाफोरनि जेंनाखौ लानानै जोङो आर'जलाइ गथायदों आरो बिनि गेजेराव जोङो बिथांमोननो आर'जलाइ गथायनायनि गुबै माखासे जोंनि फरायसाफोरनि जानानै जोङो माखासे जेंनानि समाधान हास्थायदों। जेरै गुबैयै फरायसाफ्रा थांनाय 2023 मायथाइनि जाय फरायसाफ्रा गिबि खेब बिथांमोना जि इन्टिग्रेटेड कर्सआव रेजिस्टार जादोंमोन आरो बिथांमोननिसिम माखासे दासिम सेमिस्टारनि रिजाल्टनि आरो गुबुन गुबुन बिथांमोननिया बायदि इन्टारनेल टेस्टनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जेंना सोलिनायखौ फरायसाफ्रा गोबां जोंनिसिमबो बिथांमोना सावरायफैदोंमोन। दा बिनि समाधानाव दिनै इउनिभार्सिटिजों जों सावरायबाय आरो बिथांमोना माखासे सम बिदों जाय समखौ लानानै बिथांमोना बे मोनसे बेटचआ स्मार्ट पर्टेलाव कनभार्ट जानायनि सिगां जिहेतु बिथांमोनाव जादोंमोन आरो बेखौ लानानै बिथांमोना माखासे बेले बेजे निसय जादों बेखौ फोरमायदों आरो बिनि थाखायनो जोंबो हास्थायदों दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे गासैबो फरायसाफ्रा गाव गावनि उननि समनि जाहाथे बिथांमोना गोजौ थाखो सोलोंथाइ लानायाव उसुबिदा गैयालासे बे मुलुगसोलोंसालिनि कलेजफोरनिफ्राय बारग'लांनांगौ आरो बेजों लोगोसे बिथांमोननि जे गुबुन गुबुन समाव रिजाल्टआव सोरनाबा एबसेन्ट सोरनाबा गुबुन गुबुन साबजेक्ट सोलायना फैनाय बायदिसिना बेबायदि जेंना जानाय दा बेफोरावबो जोङो खावलायदों बिथांमोनखौ जे बेफोरबायदि जेंनानिफ्राय उदां खालामनो थाखाय फरायसाफ्राबो माखासे समाव इन्टारनेल एसेसमेन्टखौ लानानै इन्टारनेल मार्क्स बा इन्टारनेल सेसनेल एग्जाम होनाय आरो गुबुन गुबुन माखासे कलेजनिफ्राय
मावनो आद्रा थानाय बा जेंना फैनाय बेफोरखौ लाजोबनानै बिथांमोनाबो फोरमायदों आरो जोंबो बेखौनो दाबि खालामबाय जाहाथे बिथांमोना गासिबो फरायसा आरो कलेजजों जाहाथे मिथिलायजासे आरो ट्रान्सपारेन्टलि माखासे जेंनाखौ समाधान खालामनायाव थाबैनो बिथांमोना मेकानिजम द्र खालायनांगौ आरो बेबायदिनो कलेजफ्रा एफिलिएटेड कलेजा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोबां जाबाय आरो गोबां फरायसा आथिखालाव फरायो दा बिनि थाखायनो बे जेंनाखौ समाधान खालामनायाव बिथांमोनाबो ट्रान्सपारेन्ट सिस्टेम एडप्ट खालायनांगौ मानोना दानि जुगाव अनलाइन बेस्ड जिहेतु फर्म फिलआप रेजिस्ट्रेसन एग्जामिनेशननि एडमिट मोननांगौनि आरो गुबुन गुबुन राहायै रिजाल्टआबो दानिया अनलाइनाव डिक्लेयार जाबाय आरो बेबायदिनो जाहाथे एरर फ्रि जायो गोरोन्थि गैयै जायो बेखौ लानानै जोङो बिथांमोननि सिस्टेमखौ मेनेज खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौ खावलायबाय